गिबियावनो दिनैनि बे आशीर्बाद रेली बे जायफोर दिनै जोंनि BPF खौ मोजां मोननाय आरो BPF नि कर्मी गासै जे दोलै नोगोरै फैनानै ओरैबायदि जुगदान खालामफैदों बिनि थाखायनो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। खोब मोजां दिनै जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट गासै जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनबा समस्ति दं। बे मोनबा समस्तियाव जोङो गासै 30,000निबो बारा जों बेहाय दिनै गासैखौ खावलायदों। बेबायदिनो जों मोनसे ब्लकनिफ्राय माने 6,000 खरै खावलायदों। दिनै नुनो मोनदों दिनै 30,000निबो बारा दिनै बे सुबुंफ्रा दिनै ज' जादों। बेनो फोरमान जे फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जानो गोनां बिसायख'थियाव जों उदालगुरि जिल्लानि सिङाव जों मोनबा समस्ति दं। मोनबा समस्तियावबो देरहागोन आरो रोखा जाना फैबाय आरो दिनैनि बे फिक्सारानो। थांनाय 15 बोसोराव BPF आ जेरैबायदि सरकार खुंदों रायजो राजाखौ रावखौ थगायफेराखै जथेस्थ' सहाय खालामबोदों आरो थांनाय 2020नि जिथु बिसायख'थि बेहायबो BPF जेनाखैमोन गासै 70था मोनदों। माखासे राजनितिक कनस्पिरेसनसो दिनै जोंखौ सरकार खुंनो खाबु होआखै। थांनाय 2020आवबो जों देराखै। दिनै बिथांमोना नाराय जुराय सरकारसो खुंदों। एबारथ' बांसिन रायजो राजाफोरा बुजिनो हाबाय जे जोङो एबार BPF भट होफ्लांनानै भुल जादों होननानै रायजो राजाफ्रा सिगांनि दिनाव बुंदोंमोन। ओंखायनो दिनै एबार रायजो राजाफ्रा अट'मेटिकलि चेन्ज जादों। मानोना बिथांमोना खोथा होनायखौ जेबो मावफुंनो हायाखै। दिनै गोबां आसनि लादोंमोन बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै। दिनै मर पावारनि खोथा बुंदोंमोन बेबो गैया। आइजोफोरनो 75,000 होगोन होननानै बेखौबो बिथांमोना बेखौबो होनो हायाखै। आरो जायफोर दिनै BTC ओनसोलनि थाखाय जौगानायनि माखासे फान्ड हरदोंमोन बेखौबो बिथांमोना समाय मथे खरसा खालामनो हायाखै। बेफोरनो बिथांमोननि मोनफा फेलर जानायनि उदाहरन आरो। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिसोरनि सायाव फोथायाखै। दिनै नोंथांमोना प्रेक्टिकेल जिथु नुदों जेरैबायदि लोब फैनानै BPF दोलोखौ मोजां मोननानै दिनै बयबो फैनानै जेबायदि ओंखारबोदों बेनो फोरमान। एबार BPF आ 25निबो बारा नाम्बार्स लानानै सरकार दागासिनो दं। मात्र 1.5 माहनि उनावनो BPF नि सरकार फैगोन। आरो जों माखासे जिथु रायजो राजाफ्रा जिथु लुगैनाय जिथु माने रायजो राजाफ्रा जिथु हास्थायदों बेखौ जों BPF दला सरकार दानाय लोगो जों खामानि मावगोन आरो बयबो खुंगोन। जिहेतु बे मोनफ्रोमबो जोंनि राजनितिक दलफ्रा फैगोन रायजो राजाफोरनि गोसोखौ जय खालामनो हानायासो बे बिथांमोननि खोथा जागोन नङा। ओंखायनो जों रायजो राजाफ्रा बुजिदों दानि सरकाराथ' BJP आरो UPPL नङा होमबा एलायन्स सरकार बेखौ आरो बुजायनांगौ दरखार गैला। ओंखायनो रायजो राजाफ्रा बुजिखादों। बिथांमोना जुदि मोजां सरकार खुंदोंमोनब्ला दिनै रायजो राजाफ्रा जेरैबायदि दोलै नोगोरै फैनानै नैबे दिनै 35,000निबो बारा जेरैबायदि ज' जानानै जोंनि गेजेराव माने सुबुं गौमा जों देखायफैदों बेनो फोरमान आरो। ओंखायनो दिनै बिथांमोना बुंबाबो जानाय नङा। जियानो बुङाथों मानो बे साक्सेस जानाय नङा आरो। बेखौ खम समनि गेजेरावनो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारानो बेखौ दायथ' लाखानाय जाबाय। आरो जोंनि गासै जोंनि PMB आरो CWC आ सारनो दायथ' होदों। सारा जेब्ला फोसावगोन ओइदिनखालिनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो। बेथ' मोनफा उदाहरन। बिथांमोना जुदि माने एलायन्स सरकारनि गेजेरावनो गोरोबलायनाय गैयैया नङा होमबा CSP जाय CSP नि जुगिदि जोंनि BTC ओनसोलाव थानाय माखासे भेकेन्सिफोर ओंखारनाय 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रिखौ बे CSP नि जुगिदि मोनसे एपइन्टमेन्ट होनो हायोमोन। दिनै नुदों बिथांमोना बे 5 बोसोराव दिनैसिमबो सासेबो साख्रिखौ बिथांमोना सोनो हायाखै। बेनो फोरमान। दा ओंखायनो दिनै बे जायफोर दिनै दैदेनगिरिफ्रा फैनानै बिथांमोनखौ बुंदों जे बिथांमोना मोजां सरकार खुंनायनि थाखायनो दिनै UPPL दोलोखौ नागारदों आरो बिथांमोना बुंगोन बयहाबो खुगा दङ गोसोआव साननाय खोथाखौ बिथांमोना खुला खुलि बुंनो हायाखै। नंखाय रावजों माखासे मानसिखौ थगायनानै बिथांमोना कनभिन्स खालामनो नागिरदों। दिनै प्रेक्टिकेलाव नुनो मोनदों जुदि बिथांमोना मोजां सरकार खुंदोंब्ला दिनै रायजो राजाफ्रा जेरैबायदि गोसो होसारनानै दिनै फैदों परिबर्तननि नामाव दिनै BPF नो फिन भट होनो नागिरदों बेखौनो बुजिनो UPPL सरकारखौ नांला होनथारदों। ओंखायनो दिनै UPPL सरकारा गैला। मात्र सेप्तेम्बर मासल' नेदो। जायफोर दिनै भुल ख्रमे दासिमबो मोनसे गिदिर सिमां नुदोंब्ला बे सिमाङा बिथांमोना सिमां जाना थासिगोन आरो माब्लाबा साक्सेस जानाय नंला आरो। जोङो दिनै बे स्टार्टसो दिनै बे आशीर्बाद रेली ब्लेसिं रेलीआ दिनै बे स्टार्टसो। दिनैनिफ्राय जोंहा मानगोनां BPF दोलोनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै फैनानै जोंखौ स्टार्ट खालामना होबाय। जों साफ्रोमबो भटार्सनि खाथियाव थांगोन बैसोगोरा न'खराव थांगोन जों आशीर्बाद लागोन। मानोना रायजो राजानि आशीर्बाद नांगौ। दिनै BPF दोलोनिफ्राय दिनै आंखौ बिजाथि महरै फोसावदों। नंखायनो दिनै आङो BPF दल हिसाबै फोसावनाल' जानाय नङा देरहानाय दायथ'खौ लानांगोन आरो। ओंखायनो दिनै दोनसे समस्तिनि गासैबो दोलै नोगोरै फैनानै दिनै बेखौ मावजोबदों आरो। ओंखायनो आं खावलायबाय जाहाथे फैबाय थानाय दिनाव जाहाथे बयबो भट होगोन आरो। थेंक इउ।